गुड मर्निं लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो नैबे फुंबिलि समाव माने दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरलायबाय आरो दे लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन बोथोरनिसो जागोन दे लोगोफोर माबायदि बोथोरा दिनै आं बेखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनोसै बबे बिथिं अखा हादों एसे नोंथांमोना फोरमायहरदो नायदो नै ओरैबायदि अखा लोगोफोर बिराद अखा हाबाय दिनै माने अबयसे दा अखा हानाया फारसेथिं मोजां फारसेथिं गाज्रि मानो होनना बुङोब्ला गोबां आबादारिफ्रा फोथाराव माइ आबादफोरा माने मोनग्लुंजोब्बायमोन आरो गोबाङा हाबायमोन नाथाय दायो मा जागोन बेखौ मिथिला बे इसोरनि इस्सा होनना बुंनांसिगोन आरोना इसोरा मा लुबैदों जों बेखौ मिथिया गासैबो इसोरनि आखायावनो गोबाङा माइ हाबायमोन दा बै माइफोरा मा जागोन बै आबादारिफोरा माबायदि दुखु जानानै दं दा नैबेखौसो साननो गोनां जानानै दं लोगोफोर दायोथ' जोंथ' अखा हानायनि थाखाय जोङो मोजां मोनदों टाउन सहराव थाग्रा सुबुंफोरा माने लामा सामा हाद्रि जाबायमोन दंफां लाइफां रानलांहांबायमोन नाथाय गामि ओनसोलाव थाग्रा जाय आबादारि बिथांमोना गोबां दुखुआव दङ आरो दायो लोगोफोर मानो होनना बुङोब्ला दिनै आबादा मोनजोब्बायमोन आरो बिदिनो गोबाङा हाबायमोन दिनै हानानै लामनानै दोन्दोंमोन दुब्लि बारियाव दिनै मा जागोन बुजिनो हाला थिग बिदिनो जोंहाबो न'आव हाबायमोन आरो बे माइखौ दा नै मैयासो हादोंमोन नाथाय दिनै ओरैबायदि अखा हाबाय आरोना मा खालामनो लोगोफोर बे गासिबो थारमाने इसोरनि इस्सा होनना बुंनायखौ इसोरा मा हास्थायदों जोङो बेखौ रावबो मिथिया आरो रावबो बुजिया दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन नुबाय दा लोगोफोर माइ आबादा माबायदि मोनजोब्बायमोन अखा हानानै मा जागोन जुदि अखाया थाब गाराबा बैफोरथ' सेस हाजोब्बायमोन आरोना दा बेफोराव माइ दंजोबो हाना दोननाय मेचिनजों हाना दोननाय जुदि अखाया हाबाय थायोब्ला थाब गाराब्ला आबादारिफ्रा ओरैबायदि नस्थ' जागोन आरोना माइ आबादफोरा माबायदि जाबावगोन लोगोफोरनो बोथोराथ' अखाया मा खालामगोन जुदि बे साननै सानथाम जुदि हाना होयोब्ला नैबे हाखानाय माइफोरा थारमाने गोबां नस्थ' जानो हागौ आरोना लोगोफोर बे हायियाथ' जेबो जानाय नङा फ्राय मोनजोब्बायमोन आंनिया खिन्थु बारा मोनाखै दे ओइ गोथां गोथां नुहरदों ना नैबे गोथां गोथां नुहरदों ना नैबेसो आंनिया नांबावगोन मथा मथि सप्तानैसो बेनि उनावसो हाजागोन गुबुनफोरनियाथ' फ्राय मोनजोब्बाय नैबेफोरथ' हाबायमोन माने आबादारिफोराबो बोथोरजोंनो जुजिनाङो आरोना ओरैबायदि खस्थ' जुदि बेफोरबायदि फिथाइ बोखांनाय समाव बिदि अखा हाना होयोब्ला एसे उसुबिदा जायो आरो